Fabri Batoni. Jai. Fabri Batoni. Jai. Fabri Batoni. Jai. हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि बानजायनायाव गुथि गोथार बाथौ सान फालिनाया दिनैनिफ्राय जागायबाय। तामुलपुर हालामनि बेन्दोंआव थानाय थाइगिरखारि सकआव थानाय हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि बानजायनायाव गुथि गोथार बाथौ सान फालिनाया दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 27 जानुवारि एबा 12 मागोसिम खुंनाय जागोन होननानै फोरमायदों। मख'नो गोनांदि गुथि गोथार बाथौ सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै बायदि बायदि हाबाफारि लानाय जादों। जेरै दिनैनि गिबि हाबाफारि बायदियै फुंबिलिनि 9 रिंगायाव गुथि गोथार बाथौ सान फालिथायनि गाहाय दरखंजों लोगोसे आलासि जिरायसालि न'ब्लांखौ बेखेवनाय जायो। बेनि अनगायैबो फुंबिलिनि 10 रिंगायाव भलिबल बादायनाय, बाथौसालि बेखेवनायजों गोसोखां गाहाय सायनासालि, हारिमुवारि दिन्थिफुंनाय, जौसां बेखेवनायजों लोगोसे बर' मेथाइ मोसानाय हाबाफारि लानाय जादों। बेनि अनगायैबो सानफ्रोमबो मोनफा मोनफा हाबाफारि लानाय जादों होननानै फोरमायदों बानजाय आफादा। गुबुन बोसोरफोराव फालिनाय बायदि देग्लायबो हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा नैबे थाइगिरखारि सकनि साखाथियावनो बाथौ फोथाराव गाजा गोमजायै जोङो देग्लायबो सानबानि माने गाब गोनां हाबाफारिजों गोथार बाथौ फोरबोखौ फालिनो थाखाय आखायाव लादों। दिनै जोंहा गिबि हाबाफारि, बे गिबि हाबाफारि बायदियै जों गिबियावनो जोंहा गाहाय दरखं बेखेवनाय, गाहाय सायनासालि बेखेवनाय, गाहाय आलासि जिरायसालि नाब्लां बेखेवनाय, बाथौसालि बेखेवनाय बेफोर हाबाफारिफोरा जाना थांबाय। दा जोंहा सोलिबाय दङ भलिबल कम्पिटिसन, बेनि उनाव गाबोन जोङो काबादि कम्पिटिसन, बेनि अनगायैबो बेवहाय कालचारेल कम्पिटिसन जागोन, हारिमु दिन्थिफुंनाय जागोन। बे हाबाफारिफोरखौ लाफानानै जोङो सानबानि गाब गोनां हाबाफारि लादों। आरो जोंहा बेनि अनगायैबो जों मोनसे जारिमिन सृष्टि खालामनो थाखाय जोंहा 9 बोसोराव आगान सुरबाय हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा। बेवहाय जोङो जारिमिन मोनसे जाहाथे थालाङो, जों सोरजिलांनो हायो जोंनि मावनाय दांनायखौ, आरो दुलाराय बाथौ सिबियारिफोरनो जों जाहाथे फोसावलांनो हायो बाथौ धोरोमा मा, बेनि गुदियाव मा मोननो हायो मा मोननो हाया, बेनि थाखाय जोङो फैबाय थानाय दिनफोराव फोसावलांनो थाखाय जोंहा मोनसे लाइसि दिहुननाय जादों। बेवहाय गोदान लामा खुगा लाइसि, बेखौबो जोङो बेखेवगोन। बेखौ बेखेवनो थाखाय जोङो तामुलपुरनिनो मानगोनां एमएलए बिथां जलेन दैमारिखौ हांख्रायनाय जादों। बिथाङाबो सफैगोन जोंनि गेजेराव। जों बेफोरबायदि गाब गोनां हाबाफारिखौ लानानै सानबानि थाखाय जोङो दा फालिनो थाखाय रेडि जाना दङ आरोखि। दायो नोंथांमोना जिहेतु दिनै 9 बोसोर मोनफैबाय सामलाय बेवहाय रायजो राजा माबोरै अनसायनाय मोनबोदों? नोंथांनि सोंथिनि फिननायाव आं बेखौनो फोरमायनो लुबैयो। जोङो काउरुबाहा भिसिडिसि आरो निजदिपिलि भिसिडिसि बिटिआरनि बे मोननै भिसिडिसिनि मैखोम बर'फोर माने 33टा बर' सुपाखौ लानानै नैबे हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादखौ जों दानाय जादों। बे 33टा सुपानि गासैबो बर'फोरा फैनानै बेवहाय लैहोर लैहोर बाथौ फोरबोखौ जों फालिबोयो। बेवहाय जों 9 बोसोराव आगान सुरबाय। 9 बोसोराव जों बेवहाय जोंहा जेबो गैयामोन। गिबियाव जोङो गासैबो रायजो राजाफोरनि मदद आरो हेफाजाबजों जों बेवहाय 6 बिगा 1 कथा खल्ललेसा हा बायनायनि खखम जाबाय, माने हाबाय आरोखि। दा बेवहाय जोङो देग्लाय मन्दिर लुफुंनायनि हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। जों बेवहाय देग्लाय हाबाफारियाव थान्दै मेलबो जों थिसनदों। थान्दै मेलनि गेजेरजों जों बेखौ सावरायलायनानै बे हाबाफारिखौ जों माबायदि मोगथां महर होनो हायो बेनि थाखाय जोङो रिजुलेसन बा बिथांखि लानाय जागोन। बेनि अनगायैबो नोंथांमोना मा हाबाफारि लादों? बेनि अनगायैबो जोंहा बेवहाय जेरैबायदि हारिमु दिन्थिफुंनाय, ओमफ्राय आरो अखाथंफ्लेट हारिमु आयदा दङ जोंहा 27 माने जानुवारियाव। बेवहाय जोङो बर'निनो माखासे मुंदांखा मेथाइ खनगिरिफोरखौ जों लिंनाय जादों। आरो बेवहाय हारिमु आयदानि गाहाय आलासि महरै जोंहा बिटिआरनि मानाव गेदेर CEM प्रमद बर' सार बिथांखौ जों हांख्रायनाय जादों। बिथाङा गाबोनबो नुजाफैगोन, जोंहा गाबोन नुजाफैगोन होनना बिथाङा जोंनि गेजेराव खौरां हरनाय जादों। आरो बेनि अनगायैबो जों नोंथांमोननो फोरमायथिनो लायो बा फोरमायनानै गोजोननाय मोनो दे जों बेवहाय मोनसे मिस बिउटि कम्पिटिसन जों लानाय जादों आरोखि। समायना दिन्थिफुंनाय, जोंनि ओनसोलनि माने समायना माने सिख्लाफोरनि बेवहाय दिन्थिफुंनाय जागोन। आरो बेनि गेजेरजोंनो बिथांमोना गुबुन गुबुन जायगायाव थांनानै बा आसामनि बा भारतनि गुबुन गुबुन कम्पिटिसनफोराव थांनानै मुं खामायहैनो हादों, बेबायदि आरोखि। हारिमु बेवहाय जोङो हांख्रायनाय जादों। बेखेवगिरि महरै दङ हारिमु बिलिफां आयदानि बेखेवगिरियानो जाबाय पबित्र कुमार बर' MCLA 30 नं गरेस्वर कन्स्टिटुयेन्सि। गाहाय आलासि महरै दङ प्रमद बर', गाहाय मावफुं सोद्रोमा बिटिआर। आरो बिनि मेथाइ रंजागिरि गाहाय मेथाइ खनगिरियानो जाबाय पवन सिंह बसुमतारी, मेथाइ खनगिरि बाक्सा जिल्ला।
ओमफ्राय कमला सरगियारि मेथाइ खनगिरि बाक्सा रुबि बर' डान्सार नाग्रिजुलि जों बिथांमोनखौ हांख्रायनाय जादों आरोखि गोजोन्थों 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कभिड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार